Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Hi लोगोफोर गिबि-गिबियावनो बयखौबो आंनि माय एक्सपीरियंस YouTube चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान टपिक लानानै नुजाथिबाय। स' आसा खालामदों नोंथांमोनबो अनसायगोन। जुदि आंनि चेनेलखौ अनसायो, आंनि भिडिअसखौ अनसायो, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे नोंथांमोननि सेराव जि फैबाय थानाय जि गोदान भिडिअसफोर बे गोदान भिडिअसफोरनि नटिफिकेसन नोंथांमोननि सेराव नुजाथियो। लोगोसे लाइक खालाम, शेयार खालाम, बेखौ आसा फारिनाय थाबाय। स' दिनैनि टपिकआनो जाहैबाय इउट्युबआ मा? इउट्युबनि गेजेरजों जों मा खालामनो हायो? बेनि सायाव आं दिनै नोंथांमोननि सेराव सावरायगोन। स' आसा खालामदों बयबो अनसायगोन। बेखौ आसा फारिनायजों लोगोसे बारा गोलाव सम लायालासेनो दिनै जा टपिक बे टपिकनि सायाव जों दिनै सावरायनोसै। स' लेट्स गो। इउट्युबआ मा? इउट्युबआव मानि थाखाय भिडिअस आपल'ड खालामो? इउट्युबआव मा खालामनो हायो? नङा होनब्ला? इउट्युबआ जाबाय जोंनि मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म। इउट्युबआ बोरैहाय प्लेटफर्म? इउट्युबआ मोनसे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे खाबु। गोबां सुबुं दं, गोबां सुबुंनि गोसोआव गोबां साननाय दं, गोबां लुबैनाय दं, मोनथिनो लुबैनाय दं, फोरमायनो लुबैनाय दं। बैफोर फोरमायनो लुबैनायफोरखौ जों इउट्युबनि गेजेरजों, भिडिअसनि गेजेरजों जों फोरमायनो हायो। जोंहा आरो गोबां रोंगौथि थायो। गोबां सुबुङानो आलादा आलादा रोंगौथि थायो। बै रोंगौथिफोरखौबो जों इउट्युबनि गेजेरजों जों मा खालामनो हायो? फोरमायनो हायो। इउट्युबाव भिडिअस आपल'ड खालामनानै जों बेखौ मा खालामनो हायो? लाइफखौ साक्सेस खालामनो हायो। लाइफआव गोबां सुबुं जों नुनो मोनदों बेफोरबायदिनो इउट्युबनि गेजेरजों गावनि जे रोंगौथि बे रोंगौथिखौ जोङो फोसावदिंनानै साक्सेस जानाय जों लाइफबो नुनो मोनो। बबेबा समाव बिब्दिहायनो जोंनि लाइफआव जोंहा साननाय आरो लुबैनाया जोबनो थाङा। मोनथिनो लुबैनाय आरो साननाय जोङो गोबां सानो, नाथाय बै साननायखौ जोङो गुबुननि सिगाङाव बोरैहाय फोरमायनो? नङा होनब्ला? बे साननायखौ जोङो इउट्युबनि गेजेरजों जोङो फोरमायनो हायो। मोनसे भिडिअसनि गेजेरजों मोनसे भिडिअ बानायनानै जोङो फोरमायनो हायो। जोङो सोरनिबा सोमोन्दै जोङो बुंनो सानो, बबेबा खामानिनि सोमोन्दै जोङो बुंनो सानो, जोङो बेफोरखौ सोरनिबा सिगाङाव सोरनिबा मोखांजों मोखां जोङो नायलायनानै जोङो फोरमायनो हाया। बेफोरबायदिखौ जोङो इउट्युबनि गेजेरजों जोङो फोरमायनो हायो। जोङो गावनि बिमा बिफाखौ लानानै जोङो माबा मोनसे जोङो बुंनो सानदों, नाथाय जोङो बिमा बिफानि सिगाङाव बुंनो हाया। बेखौबो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों एबा मा खालामनो हायो? इउट्युबनि गेजेरजों जोङो फोसावदिंनो हायो। गावनि लोगोनि सोमोन्दै जोङो बुंनो सानदों, नाथाय बेखौबो जोङो बिसोरनि सिगाङाव बुंनो हाया। बेखौबो जोङो मा खालामनो हायो? इउट्युबनि गेजेरजों जोङो फोरमायनो हायो। जोङो जायखिजाया जोंनि जा टपिक बे टपिकखौ जोङो मोनसे भिडिअ क्लिपनि गेजेरजों जोङो मा खालामनो हायो? जोङो फोसावनानै फोरमायनो हायो। बेयो जाबाय जोंनि थाखाय मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म। जोंनि जा रोंगौथि, गोबां सुबुङा आलादा आलादा रोंगौथि थायो। गोबाङा मोसानो रोंगौ, गोबाङा रोजाबनो रोंगौ, गोबाङानो गेलेनो रोंगौ, गोबाङा खन्थाइ लिरनो रोंगौ, खन्थाइ आवरायनो रोंगौ, गोबाङा सल' फरायनो रोंगौ, गोबाङा सावगारि एरनो रोंगौ, गोबाङा डिजाइन खालामनो रोंगौ, गोबाङा देलायनो रोंगौ। बेफोरबायदि जोङो गोबां आलादा आलादा रोंगौथि थायो। बैफोर रोंगौथिखौ जोङो बोरैहाय जोङो गुबुननि सिगाङाव जोङो फोरमायनो? बेफोरखौ जोङो मोनफा मोनफा जोङो भिडिअ क्लिप खालामनानै जोङो इउट्युबाव हगारनानै जोङो बेखौ गुबुननि सिगाङाव फोसावदिंनो हायो। जोङो इउट्युबआ ओरैबायदिबो मोनसे जायगायाव जोङो गोबां गियानबो लानो हायो। जोङो गोबांनि सोमोन्दै जोङो मोनथिया। जायनि सोमोन्दै जोङो मोनथिया, जेरैबायदि आमेरिकानि सोमोन्दै मोनथिया, बेफोरखौबो जोङो मा खालामनो हायो? इउट्युबनि गेजेरजों जोङो सोलोंनो हायो। इउट्युबआ गुगोलनि मोनसे पार्ट। गुगोलाव जेरैबायदि जोङो मोनो बेबायदिनो इउट्युबावबो जोङो मोनो। इउट्युबाव जाबाय जोङो मोनसे भिडिअनि गेजेरजों जोङो मोनथिनो मोनो। जेब्ला जोङो मेगनजों नुगोन अब्लासो जोङो गोबां सोलोंनो हायो। बिब्दिनो इउट्युबाव जोङो मोनसे भिडिअस नायनानै मेगनजों नायनानै जोङो सोलोंनो हायो। बेखायनो जोङो इउट्युबआ मोनसे ससियेल मिडियानि मोनसे हाई लेभेलनि मोनसे प्लेटफर्म होननानै जोङो सानो। आङो दिनै नोंथांमोननि सेराव बेखौबो आङो फोरमायनो सानदों। आथिखालाव भिडिअस भाइरेल जानो थाखाय गोबां सम लाया। मानो होनब्ला आथिखालाव गोबां ससियेल मिडियाफोर दं, जेरैबायदि WhatsApp,
फेसबुक टुइटार इंस्टाग्राम यूट्यूब बेफोरबायदिनो आरो गोबां फिसा फिसा मा दं ससियेल मिडियासफोर दं बेफोरनि गेजेरजों थाबैनो भिडिअसफोरा भाइरेल जायो आथिखालाव गोबां गाज्रि गाज्रि भिडिअसफोर भाइरेल जादों बेखायनो जायफोर बिथांमोना गाज्रि खामानि मावो बिथांमोननि सायाव आङो खावलायनो सानो जे गाज्रि खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था मानो होनब्ला गावनि गाज्रि खामानि मावोब्ला गावनि जिउ बे जिउखौनो जोङो खहा खालामना लानाय जायो होननानै आं सानो बेखायनो जोङो बेफोरबायदि भिडिअस भाइरेल जानायनिफ्राय गोजानाव था गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव था बेखौ आङो आसा खालामबाय मानो होनब्ला आथिखालाव गोबां भाइरेल जागासिनो दं भिडिअसफोरा बेफोरनिफ्राय गोजानाव था मोजां खामानिखौ मोजाङै भाइरेल जा बेखौ आं आसा फारिनाय थाबाय स' बेखिनिखौनो आसा खालामनायजों लोगोसे आंनि जि बुंथिनाय बे बुंथिनायफोराव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोन बयबो आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहर मानो होनब्ला आंहाबो गोबां सोलोंनो गोनां दं बै सोलोंनो गोनांखौ लानानै आं दिनै नोंथांमोननि सेराव नुजाथिदों नोंथांमोननि सेराव सावरायदों बेखायनो आसा खालामबाय नोंथांमोन बयबो आंनि जेफोर गोरोन्थि आंनि जेफोर बुंथिनाय बेफोरखौ आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरगोन होननानै आसा फारिनाय थाबाय स' बिब्दिनो दिनैनि जे टपिक जे इउटुबा मा इउटुबाव मानि थाखाय भिडिअ आपल'ड खालामो इउटुबनि गेजेरजों जों मा खालामनो हायो बेनि सायाव आंनि जि सावरायनाय बे सावरायनायखौ आं एसेयावनो दोनथ'बाय स' आसा खालामो नोंथांमोन बयबो अनसायगोन जुदि आंनि भिडिअसखौ अनसायो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि जे फैबाय थानाय भिडिअसफोर बे भिडिअसफोरनि नटिफिकेसना नोंथांमोननि सेराव नुजाथियो बेखौ आसा फारिबाय लोगोसे लाइक खालाम शेयार खालाम लाइक शेयार साबस्क्राइब बेनि गेजेरजों आङो गोसोआव थुलुंगा मोनो स' आसा खालामो नोंथांमोन बयबो आंखौ अनसायगोन स' बिदिब्ला आंनि जि टपिक बे टपिकखौ आं दिनै एसेयावनो फोजोबनो सानबाय स' बाय लोगोफोर